दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावखुलि बड'फा हाउसाव दिनै आंजों लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारि, गाहाय नेहाथारि खनिन बसुमतारी, लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म आरो जोंनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारी जों ज'है थांनाय 8 अक्ट'बराव जालांनाय जोंनि एक्सटेन्डेड एक्जिकिउटिभ मेल दुलाराय बर' फरायसा आफादनि रङियानि हरदत्त भिरदत्त भबनाव जायफोर थांखिफोरखौ जों आजावनाय जादोंमोन, बेखौ गुवारै आरो गेबेङै बुंफोरनो थाखाय, खेंफोरथि होनो थाखाय जोङो बे प्रेस मिटखौ दिनै लिंनाय जादों। गुबै बाथ्राया जाहैबाय जे सेन्ट्रेल टेलेन्ट सार्च एग्जाम, जोंहा बे एग्जामनि बर्डबो दङ, बिथांमोना आलादायै माखासे खोथाफोरखौ बुंगोन। बे देग्लाय बोसोरनि 2025नि सिटिएससि क्लास 9 आरो 10नि बर' मिडियामनि थाखाय जि जोङो कन्डाक्ट खालायो, फैगौ 14 डिसेम्बराव बेखौ खुंनो थाखाय जोङो थांखि आजावो। नैथि बाथ्राया जाहैबाय जे बिटिआर आरो कार्बि आंलं सिक्स सिडुलनि बायजोआव बर' कसारि ओनसोल आसामाव सिक्स सिडुलनि बायजोआव स्पेसियेल टेट बर' मिडियामनि थाखाय एलिमेन्टारि आरो सेकेन्डारि खुंनो थाखाय आसामनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर रनज पेगुजों जों सावरायदोंमोन आरो बिथाङा जोंनिफ्राय मोनसे सेंसन नागिरदोंमोन। बे सेंसनानो जाबाय जे सिक्स सिडुलाव थाखानाय केन्डिडेटफोरखौ बाद होनानै बर' कसारि काउन्सिल ओनसोलनि बा सिक्स सिडुलनि बायजोनि केन्डिडेटफोरनि गेजेरजोंनो स्पेसियेल टेटखौ कन्डाक्ट खालामनाय जाथों। मानो होनोब्ला सिक्स सिडुलाव अलरेडि बिटिआरआव बा गुबुन गुबुन जायगायाव गोबां टेट क्वालिफाइड केन्डिडेट दङ आरो मा जायो जे बिटिआरआव रिक्रुइटमेन्ट जायोबा बै जायगानि पस्टखौ बिथांमोना गारना फैनानै माने रिपिटेडलि बेयाव एपइन्टमेन्ट होनो गोनां जायो, जि सिस्टेमाव गोबां माने गोनो गोथो बा सिस्टेमनि गोबां खेलि मेलिनि थासारि फैयो। बेखायनो जोङो थांखि आजावदों जे सिक्स सिडुलनि बायजोआव थानाय केन्डिडेटफोरखौनो स्पेसियेल टेटआव एटेन्ड खालामनो होनायनि जि मोनसे थांखि, बे थांखिखौ जों आजावो। बोसोरनि बायदि आन्डार 13 बयस आरो आन्डार 15 गार्ल्स, माने बर' जायफोर यां प्लेयार बिथांमोनखौ जे आन्डार 13 फुटबल टुर्नामेन्ट आरो आन्डार 15 गार्ल्स फुटबल टुर्नामेन्टखौ फैगौ नभेम्बर दानाव दुलाराय बर' फरायसा आफादा गासै जिल्ला आन्सलिकआव जिहेथु टिमा अलरेडि सेलेकसन जानानै सेन्ट्रेल लेभेलाव गेलेनांगौ, बेखौ जों खुंफुंनो थाखाय थांखि आजावबाय। जोङो जोबोद खाफालनि बाथ्रा होनना बुंनांगोन, गोजोनथाव खौरां, बड'फा एफसि जोंनि आन्डार 13 जि बयस, बे टिमनि सेलेकसननि उनाव स्टेट लेभेलाव बड'फा एफसि मुङै दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे क्लाब रेजिस्टार खालामनानै जोङो गेलेहोदोंमोन आरो बेयाव बादायलायनायाव बाहागो लादोंमोन। आरो बिनि उनाव बड'फा एफसिया अल इण्डिया फुटबल फेडारेशननि देग्लाय बोसोरनि आइ लिग, बे आइ लिगाव बिथांमोना क्वालिफाइ जादों गेलेनो थाखाय नेसनेल लेभेलाव। आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादनि एटेम्पनि फार्स्ट साक्सेसफुल मोनसे रेकर्ड होनना जों बुंनांगोन। फार्स्ट टाइमनि थाखाय आन्डार 13आ आइ लिग, माने एबसुनि इनिसियेटिभाव जोंनि जायफोर यां फुटबल प्लेयार बिथांमोना गेलेनो मोनगोन। दुलाराय बर' फरायसा आफादा बर' गोजोन गोरोबथा 2020, बे गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरखौ आखरे आखरे मावफुंनांगौनि थाखाय जों थांखि आजावदों। आरो बेबायदियैनो थांनाय 5 बोसोराव माखासे दफाया मावफुंजाबाय। 60खान गामि सोनाय जाबाय, 10खान माने कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनाय जाबाय आरो बर' रावखौ आसामनि लोगो सरकारि राव महरै थिसननाय जाबाय, मर्जादा होनाय जाबाय। बिनि अनगायैबो माखासे इमप्लिमेन्टेसन, माखासे खामानिफ्रा जाबाय। दा गुबै जाय बे दफानि जि मेन पइन्टस दङमोन, 125 माने कनस्टिटिउसनेल जि एमेन्डमेन्ट सिक्स सिडुलनि आरो आर्टिकेल 280नि जि एमेन्डमेन्ट, भारत सरकारनिफ्राय थोंजों बिटिआरआव बा सा सानजा भारतनि 10था सिक्स सिडुलाव फान्ड फैनांगौ, पुजि फैनांगौ आरो 125 एमेन्डमेन्टनि गेजेरजों आथिखालनि बिटिआरनि बिटिसिनि 40था समस्थिया 60था जानांगौ, बेयाव 39था साबजेक्टआ 47 जानांगौ आरो जिखिनि जोंनि पावार, जिखिनि जोंनि खमथा बेयो बारायनांगौ। बे 125 एमेन्डमेन्टआव अलरेडि लिरखानाय दङ रोखा रोखायै। दा बेखायनो 125 एमेन्डमेन्टखौ पास खालामनांगौनि थाखाय फैबाय थानाय उइन्टार सेसन डिसेम्बराव जानो गोनां बे पार्लियामेन्ट सेसनाव जिकुनु बिनिमयाव पास खालामनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा भारत सरकार, आसाम सरकार, भारतनि न'खर बिफाननि मन्त्रि अमित शाह बिथांखौ, हम मिनिस्टार बिथां आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथां, दुलाराय बर' फरायसा आफादजों ट्राइपार्टाइट टक जोङो दाबि खालामदों आरो जों प्रस्ताब लादों। बेजों लोगोसे बे जे एकर्डनि जे दफाफोर दङ, एसटि हिल मर्जादा होनांगौ कार्बि आंलंनि बर'फोरखौ, लोगोसे बर' कसारि काउन्सिलखौ पुर्नांग मर्जादा, बेयाव बिसायख'थि खुंनांगौ, समस्ति दानांगौ, गामि नटिफाइआ दाबो आद्रा जानानै दङ आरो स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन, कलेजआ माखासे जाबाय, माखासे दंबावो, माखासे स्कुल दंबावो, बेखौ फुल फ्लेजेड खालामनांगौ, फरेस्ट राइट एक्टनि बाथ्रा आरो लोगोसेनो गामि थिसनबावनांगौ सनितपुर, बिश्वनाथ आरो बिटिआरनि बिटिसिनि खोलाहा थानाय बे गासै दाबिफोरखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा रेलि फर एकर्ड इमप्लिमेन्टेसन जोङो अक्ट'बर मासनि नैबे अक्ट'बरनि लास्ट पार्टिं जों गासिबो डिस्ट्रिक्ट हेडक्वार्टाराव आसाम नाङै जों लागोन। थामथि खोथाया जाहैबाय जे गोदान दिल्लीयाव भारतनि नेसनेल केपिटेलाव जोङो डेमनस्ट्रेसन हाबाफारि पार्लियामेन्ट सेसननि सिगां सिगां बेखौ कार्यकरि खालामनायखौ दाबि खालामनानै गोदान दिल्लीयाव मोनसे जोङो डेमनस्ट्रेसन हाबाफारि लानो नागिरदों आरो नभेम्बर दाननि लास्टआव जोङो धर्ना काम डेमनस्ट्रेसन बे हाबाफारिखौ जों गोदान दिल्लीयाव लागोन। बे 5 बोसोराव माखासे एकर्डआ इमप्लिमेन्ट जाबाय, माखासे आद्रा दङ आरो जों टाइम बाउन्ड एकर्ड इमप्लिमेन्टेसननि खोथा बुंदों। बावैसो बिटिसिआव बिसायख'थि जालांबाय, गोदान सरकार फैबाय। हाग्रामा महिलारि मानगोनां बिथाङा दा बिटिसिनि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार आरो रिहन दैमारि बिथाङा डेपुटि चिफ एक्जिकिउटिभ मेम्बार। गोदान सरकारखौ जों खावलायगोन जे 125 एमेन्डमेन्ट जि पास खालामनांगौनि थाखाय आरो बाखि एकर्ड इमप्लिमेन्टेसन खालामनांगौनि थाखाय, जिहेतु 2020नि एकर्डआव बिथाङाबो सासे उइटनेस सिगनेटरिमोन, माने साखि हिसाबै बिथाङाबो सागान होदोंमोन आरो 2019आव 125 एमेन्डमेन्टखौ रायज्य सभायाव प्लेस खालामनाय जादोंमोन। जोङो मिथिगौ जे बिथांमोनाबो बिनि फारसे समर्थन दङ आरो बेखायनो 125 एमेन्डमेन्ट पास खालामनायनि बेलायाव समस्ति बांहोनांगौ, पावारखौ बांहोनांगौ, स्टेटासखौ बांहोनांगौ, एरियाखौ बारायनांगौनि बेलायाव हाग्रामा महिलारिनि गोदान सरकारा एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जाहाथे समर्थन होगोन, खामानि मावगोन, बे खोथाखौ जोङो हास्थायबाय आरो जोंनिफ्राय खावलायनायखौ जोङो लाखिबाय। बेयाव गोनो गोथो जेबो बुजिनांगौ गैया जे 125 एमेन्डमेन्ट, बे एमेन्डमेन्टआ भारत सरकारनि एक्टियारनि मेटार। बेयाव आसाम सरकार आरो बिटिसि सरकारनि कुनु एक्टियारनि मेटार नङा। आसाम सरकारा बेयाव समर्थन होगोन, खावलायगोन, बिटिसि सरकारा बेयाव खावलायगोन, समर्थन होगोन, खिन्थु बेयाव आसाम आरो बिटिसि लेभेलाव बेखौ सावरायनांगौ आरो बेखौ लानानै जोंनियाव भुल बुजाबुजि जानांगौ। गोबाङानो बुंनो नागिरो गोदान सरकार फैनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा धर्ना होनो नागिरदों, आन्दलन खालामनो नागिरदों। बे सिद्धान्तआ थांनाय जुलाइ आरो आगष्ट दानाव लाखानाय। 6 जुलाइआव आसामनि माने चिफ मिनिस्टारखौ जों लोगो हमदों, सावरायदों, जों दाबि होदों। 8 जुलाइआव कृष्ण मेनन मार्गआव भारतनि न'खर मन्त्रि अमित शाह बिथांखौ लोगो हमदों, जों खावलायदों, दाबि होदों आरो 6 आगष्टआव एक मासनि उनाव भारतनि न'खर माने नेहाथारि हम सेक्रेटारि गबिन्द महनखौ जों लोगो हमनानै जों बुंदों जे टाइम बाउन्ड एकर्डआ इमप्लिमेन्ट जायाबा बा फैबाय थानाय उइन्टार सेसनाव जुदि बे पास जायाबा आरो बेखौ पास खालामनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा गणतान्त्रिक सान्तिपुर्ण आन्दलन खालायगोन होननानै जोङो दिल्लीयावनो मेडियायाव बुंना फैदों, हम सेक्रेटारि बिथांखौबो खावलायनानै फैदों आरो बियो इलेकसननि बिफर इलेकसननि जोंनि सिद्धान्तखामोन। आरो दा इलेकसन जोबखांनायनि उनाव नर्मेल सिटुवेसन फैनायनि उनाव गणतान्त्रिक पन्था, सान्तिपुर्ण पन्थाजों दुलाराय बर' फरायसा आफादा एकर्ड सिगनेटरि आफाद हिसाबै एकर्डखौ 100% मावफुंनानै जोंनि सिक्स सिडुल आरो बर' हारिनि गासै गांनाय उखैनाय, आसामाव, भारतआव थानाय, बड'लेण्डआव थानाय बर' हारिनि गांनाय उखैनायखौ, एसपिरेसनखौ मावफुंनो थाखाय जोङो बे गणतान्त्रिक पन्थाखौ जों लानो थाखाय आवगायदों। बेयाव खुनु माने भुल बुजाबुजि, कनफ्लिक्ट जानो गोनां गैया आरो बेखौ लानानै गोबाङानो मिसगाइड, मिसलिड खालामनो नागिरो आरो बर' हारियाव दिनै मिसगाइड आरो मिसलिड खालामग्रा सुबुंनि संखिया बांनायनिफ्राय बांलांगासिनो दं आरो बेफोरखौ नुनानै। जोङो मालाबा मालाबा सोमोबोनांदों। गोजोन्थों।